मोनदों फंबाय जालाखौ गोदो मोजां फरायनो होबा फराया गय गायनांनानै मादि मोनदों दा हा गय गायनांना मादि मोनदों सिख्लाफोर नुबाय आंना साननैसोनि उनाव गुरलाब दांनो मोनसिगोन सोरबाफोर खारसननोबा बुंखादोसो लामा बानायगासिनो लामा मन खालामबाय आरोना दायो हाखो ओइ मोजां गाय मा खायलें खुइलें हनै गोसोनायफ्रा मोजां जाथाराखै ओइ मोनदों फंबाय जालाखौ गोदो मोजां फरायनो होबा फराया गय गायनांनानै मादि मोनदों दा हा गय गायनांना मादि मोनदों लेखा फरायनो होबा मालायनि बारि बारजि लबार गावथिंग्रा गय दंफां गाखोग्रा लोगोफोर लानानै नेवलायहोग्रा सेसा होग्रा दा सान्दुं गोसायाव गय गायनांना मादि मोनदों नै गय गायगासिनो आरो दिनै दाखालि हाखर जावखांजोब्बाय मैयासो जावखांजोबदों मैया हाखर जावनानै माने हासार रानजोबखाबाय दिनै गय गायजोब्बाय आरो नै गायगासिनो दङ आरो बिराद सान्दुं गोसा ओइ मोजां गाय मा खायलें खुइलें हनै गोसोनायफ्रा मोजां जाथाराखै ओइ खायलें खुइलें मा थैरें ओंखाम मोनजायैनि थाब गालथां बाब बिदि गासोबाय गयखो फाग्ला नायलाय बे गुदियाव गासोनाङालै मानो सिख्लाफोर नुबाय आंना साननैसोनि उनाव गुरलाब दांनो मोनसिगोन सोरबाफोर खारसननोबा बुंखादोसो गुरलाबा आंना गायखांखाबाय गुरलाबा साननैसो उनाव दांनो मोनसिगोन सोरबाफोर फसायदोंबा बुंहरखादो कमेन्टआव नै हाजिरा लागासिनो आङो गायगासिनो दं बिथिं ओइ नै हाम्फेयाबो हाजिरा मावनो फैदों आंनाव दिनै हाम्फेना बारा नङा 200 थाखाल' हाजिराया लाजिलायबावदों हाम्फेया आइदै ओरैसै नै गायगासिनो दं गय रोगागासिनो हाम्फेया नै खिबु खायलें जालायो माखौबा फिलौलौनो खामानि गैया गयासो जौसिन गावनिफ्राय मानसियानो 1.5 फुटिया जाब नालाय नै रोगागासिनो खावसे गायखांबाय दंबावो गायबावनांगौ ओरै बेरा होनायथिं ओरै गायजोबगोन आरोना फुरा लामा बानायगासिनो लामा मन खालामबाय आरोना दायो हाखो ओकेला কি খবর ভালো আছে কি আঞ্জা খাইছে কি তরকারি খাইছে আলু কচু মাংস নাই Anissa Anissa Bodo gaरियालाय ha Jwng wah खामानि मावबाय माथो नोंलाय खामानि मावबाय हिनजाव लानानै मावाबा जायोना हिनजावनि फैसा होनोबा हिनजावा अनालै दाना जाबाय दे खैथागानो 300ल' नो ओइ गिलि खामानि ना हरलायनि बुरि जावनायालाय आंलाय 350 सानदों जायो हाजिराया 9थायावसो फैबाय
सोरजों फन रायलायनानै थाबाय थाया हरनि 1टासिम फन रायलायदोंनो सानखौ नाहरना नै बेसेबांबा गोजौ जाबाय साना आयु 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 नयथायावसो बोरै जानांगौ बिदिजों हा ओइ थेलाखौ फिथिनांगोन खोमथाया साननैसो उनाव स्करपिय' लासिगोन बिराद गोजोननाय मोनदों आरोना देग्लाय लामा जानायखाय बिथाङा मालाबा मालाबा जेसिबिबो सालायो आरो बेजों लोगोसे माने काट मिस्ट्रिबो काट माने दंफां हायो आरोना एकदम बिदि रेन्दा फुख्राब फुख्राबाव बिथाङा दादलु दादलायाव बिराद एक्सपार्ट आरोना जेस बे भिडिअ'आथ' होजाला खेला Tut dah sini ke? Dia berah, haha, dah ini, ada ke?